हेलौ लोगोफोर माबोरै दं? इलेक्सन जालांबाय, रिजाल्टआ होलांबाय दाखालै। नाथाय दावराव दावसिया एसे खम जासिगोन होननानै सानदोंमोन, माथो खमानो जाया माथो। इउपिपिएलनि महान लिडारफोरा जेननायखौनो सिमान जानो हायाखै। आरो बिसोरनि सिङाव थानाय बाय फिसा फिनला सेला बेलाफोर दङना, बिसोरबो जेननायखौ माने सिमान जानो हायाखै आरो। जेननानै दादागिरिया बिसोरनासो बांसिन। माने सोरबा बुंदो इभिएमआ मेकिं, इभिएमआव भुट जानायखायनो जों इउपिपिएलआ जेनबाय, बिसोरो भुट खावनानै बिपिएफआ माने देरहासार जाजोब्बाय आरोना। खायसे खायसेया बेफोरबायदि बुंदों, मा होनो जों जेनाखै, जोंखौ षड़यन्त्र खालामनानैसो फेजेनदों। दा खोथाया बिसो आरो जेननाय आरो फेजेननाय, बेयाव मा फाराग दं? जेननाया मा बुस्थु आरो फेजेननाया मा बुस्थु, बेवहाय मा फाराग दं? आरो खायसे खायसेया बुंदों बे जेननाया माने प्रमद बर'नि थाखाय जेबो गेदेर खोथा नङा। प्रमद बर' जेननाय माने गासैबो बर' हारियानो जेननाय। आरो बे बर' हारि आरो इउपिपिएल पलिटिकेल पार्टिजों बर' हारिया मा सोमोन्दो दं? बे प्रमद बर'जों बर' हारिया मा सोमोन्दो दं? प्रमद बर'आ इउपिपिएलआव जानानै गेलेदों, बियो जेनदों। प्रमद बर'नि जायगायाव फैनानै गुबुन सोरबा इउपिपिएलआव राजनिति खालामगोन, बियो जेनगोन। बेजों बर' हारियालाय मा सोमोन्दो थाखो? बिसोरनि बायदि ना गासैबो बर' हारियानो माने इउपिपिएल होननानै साननानै लादो नामा? इउपिपिएलआवथ' गोबां जाति जनगोष्ठीनि मानसिफोर इनभल्भ जानानै दङ। बेवहायथ' बर'ल' गैया। ओमफ्राय इउपिपिएलआ थारमाने जिथु इउपिपिएलनि मानसिफोर, बिसोरो सानो इउपिपिएलआ माने प्रमदनि, आरो प्रमदआ गासैबो बर'फोरनि। बे मोनसे जाम्बानि राव दै। जियानो जा, इलेक्सनाव जेनबाय, जेननानै जेननायखौ सिमान लादो, एसे मोजां लेखाफोर फरायदो, एसे मोजां नलेजफोर लानानै 5 बोसोरनि उनाव ट्राय खालामफिनदो आरोलै। बेसो बाथ्राया। मा जेनबाय, जेननानै दावराव, इभिएम मिसिंआ डुप्लिकेट, मेड इन जापाननो जोंखौ फेजेनदोंसो षड़यन्त्र खालामनानै, जों जेनाखैथ' ओरै होनलायो। आरो खायसे मा होनो इलेक्सन जानायनि सिगां दुगा गिदिर लेक्सार होनानै लायो, लेक्सारखौ बायनानै लायो। मा होनो आमखाया जेनबा आंनि गोदनाखौ दानस'गोन, आमखाया जेनबा आं दंफां सानिफ्राय बाज्रुमगोन। आरो बेफोरबायदि राव बुंनानै बिसोरसो ओरै आसि थुख्लायनाय, सोर नोंलाय आंखौ बुंग्रा, सोर नोङो? बापा ओइ भाइमोन, इलेक्सननि रिजाल्टआ होबाय, मेगनजों नुदों ना मादों, मेगनजों नायदों ना नायाखै बियो आं मिथिया दै। माने ओरैबायदि आरोना, कानाफोरनिसो राव बिसोरनिया। इउपिपिएलनि जिथु सेला बेलाफोरनि रावफोरा बे मेगन खानिफोरनिसो राव। इलेक्सना रिजाल्ट होबाय, रिजाल्टखौ नुदों ना नुवाखै? सोर नोंलाय ओरै होनना बुङो। बापा ओइ, जेनबाय एसे सिरि थादो, सान्तियै थादो। जेसेबां नोंसोरो गाज्रि दा बांसावनो हमबोदों, माने बे एखे मडेलानो। माने मोनसे खोथा दै, गुबुननि सोमोन्दै जेसेबां गाज्रि बांसावगोन एसेबां गावनो धंस जालांगोन। बियो बेक्तिगत भाबैबो धंस जागोन, पलिटिकेलिबो धंस जालांगोन। माने सिदा खोथा आरो। माने मा होनो, खायसेया लाजिगनो हायैनि बुङो जों जेनाखैलै, जोंखौ फेजेनदों। खायसेया लाजिगनो हायैनि मा बुङो, मा माहारिया जातीयताबाद माबा पलिटिकेल इस्युआ बेयो माने फैसानि गेजेन जानांबाय। आरो बेफोर बेकार बाथ्रा, बेफोर थांबाय, 9-10-11 जालांबाय, जोब्बाय बेफोर बाथ्राया। बेफोरो 1961नि बाथ्रामोन, जोबलांबाय। दा गोदान 2026 सोलिगासिनो दं, नै 2027 फैगासिनो दङ। बेफोरनि बागै सानदो। बै 1961नि 1951नि बाथ्रा साननानै जेबो लाब गैला, मिथिबायना? जेनबाय नालाय जेनबाय, बिपिएफआ देरहाबाय। आरो मोनसे खोथा दै, इउपिपिएलनि जेसेबां सापर्टारफोर दङ, बिपिएफ देरहानायखौ हजम खालामनो हाया, मालाबाबो हाया। बिसोरो बिपिएफआ मोजां मावोबाबो उल्थासो बुङो। जेब्ला बिपिएफआ मोजां खामानि मावो, बेखौ बे इउपिपिएलनि जिथु आइटि सेलाव खामानि मावग्राफोर दङ ना, मा मिथिलायलाङा।
आंगा मांगा नाबां जाबां पस्ट होनानै आंगा मांगा लिरो आरोना माने बिसोरनि जिथु राजनितिक हानजानि खामानि मावग्राफोरानो उल्था सानग्रा गोजा हा मेलेमा बिसोरना खर'आव गैया हान्थुआवसो दं माने मोजां खामानिखौ बिसोरो उल्था लिरो उल्था पस्ट होनानै प्रसार खालायो जिकुनु बिपिएफआ मोजां खामानि मावो बिसोरनि बागै इउपिपिएलनि कारनै गासिबो उल्था गोजा आरो इउपिपिएलआव थानाय मानसिफोरा थारमाने खर'आव मेलेम गैया सब हान्थुआव मेलेम गोजा बेनिखायनो नंखाय बाखाय माने खोथा फोसावनाय होनबा इउपिपिएल बिसोर साननैसो सिगां मा बुंदोंमोन मदारु जानोबा बिपिएफ जइन जा आरो गोग्गो मोजां समाज दानोबा इउपिपिएलआव जइन जा बेफोरबायदि माने बुंनानै मोजां मोजां मानसिफोरखौ लांफ्लानानै बिसोरनि खर'खौ घला खालामनानै फेसेवनायसो मोनसे इउपिपिएल पार्टिया मा बुङो मदारु जानोबा जुवादारु जानोबा बिपिएफआव जइन जा आरो गोग्गो मोजां समाज दानोबा गोजोन खौसेथि बिटिआर दानोबा इउपिपिएलआव जइन जा बे गोजोन खौसेथि होनै होनै गावबा गावखौ धंख' खालामजोब्बाय आरो बिसोर दा गुबुनखौबो माने गोदै गोदै रावजों फुस्लाय फुस्लि लांनानै धंख' खालामनानैसो मोनसे षड़यन्त्र नोंसोर जुदि जाय मानसिया गावनि जेननायखौनो दिनैसिम सिमान जानो हाया बेनि समान आरो दुनियाव जाम्बा मानसि गैया आरो बेनो सबसे अहंकारि मानसि जेननायखौ सिमान जानो हायि मानसिया सबसे अहंकारि बियो जाय मानसिया गावनि जेननायखौ सिमान जानो हाया बियो गुबुननि मोजांखौबो नायनो हाया गोजोन्थों।